हेनियस केस दङ बेखौ केस बाय केस मोनसे जे स्क्रुटिनि हाइ लेभेल कमिटि दङ स्टेटआव बिथांमोना बेवहाय नायबिजिरगासिनो दङ आरो बेखौ माने उइथड्र खालामनायनि राहा लानायाव बिथांमोनहा केस बाय केस बेखौ सालिजारि खालामदों होननानै फोरमायनाय जाबाय। खुलुमबाय लोगोफोर, दाखालि साननैसोनि सिगां जोंनि क'क्राझारावहाय ना बावहाय गोजोन नोगोरावहाय मोनसे बिटिआर दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि मुङावहाय इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बिनि थाबाय, इउबिपिअ थाबाय, आबसु थाबाय, जयैनो मोनसे कमिटि दानाय दङ। बै कमिटिया दाखालि क'क्राझार गोजोननि नोगोराव सावरायनानै थांदों। बावहाय आं मोनसे सोंलु सिखांबाय थादों आरोखि, कमेन्ट खालामनो दाबावदे अन्नानै। गोजोन गोरोबथा मानि थाखाय गोजोन गोरोबथा नङा होमबा, आरो पिस एकर्ड मानि मा आरो गोजोन गोरोबथा मानि मा, बिनि फारागथिया मा दं, कमेन्ट खालामनो दाबाव। आं नैबेनि सायावसो एसे सानखांबाय थादों आरोखि, गोजोन गोरोबथानि सायाव। गोजोन गोरोबथाया जुदि जाथारबायबा बा जाबायखौनो हमनानै ला, नैबे मोनसे खोथायावसो सालिजारि खालामनानैसो केसफोरखौ उइथड्र खालामनायनि मोनसे सिन्थाधारा खालामदों। कमेन्ट खालामनो दाबाव बावहाय। आं बुंनायनि सिगां माखासे दफाफोरखौ मा खालामदों खालामा बेखौ उनावसो मिथिगोन। आं नैबेखौ सानफ्लांबाय थादों आरोखि, हाइनेस्ट केस बेखौ सालिजारि खालामनानै गासिनो दङ बे आरोखि। कमेन्ट खालामनो दाबाव बार बुंनाय जादों। आं बुंनायनि सिगां आं नैबे माखासे बाथ्राखौ होनानै होग्रोनि, ओमफ्राय बै बड'लेण्ड बुब्लिना रादाब बे चेनेलाव दामदों दे बेखौ, ओमफ्राय एसे खोनासंग्रोना लाग्रोनि। फरायसा आफादनि दैदेनगिरि मानगोनां बिथांमोननि माखासे फन कल खालामनानै रेकर्ड खालामनानै मोनसे चेनेलाव हगारनाय, खोनासंना लाग्रोनि जों। केस उइथड्रलनि बाथ्रा बे रेकर्डआव दङ 9.4 क्ल'ज बादियै, आरो दिनैसिम बेसेबां माने उइथड्रल जालांनाय बिनि सायाव 263 नि खोथा माने बे केसआ उइथड्रल जालांबाय। आरो बिनि अनगायै जि हेनियास केसेस दङ बेखौ आसाम सरकारनिफ्राय माने मानगोनां गेरेन्ना बिथाङा माने रिपर्ट होबाय जे जिखिनि हेनियास केस दङ बेखौ केस बाय केस मोनसे जे स्क्रुटिनि हाइ लेभेल कमिटि दङ स्टेटआव बिथांमोना बेवहाय नायबिजिरगासिनो दङ आरो बेखौ माने उइथड्र खालामनायनि राहा लानायाव बिथांमोनहा केस बाय केस बेखौ सालिजारि खालामदों होननानै फोरमायनाय जाबाय। आरो बिनि अनगायै ओरैहाय मुंख्लं न'खरनि थाखाय एक्सग्रेसिया मोनहोनायाव दिनैसिम 592 बिथांमोनहा बेखौ माने बिलाइनाय जाबाय। बे रिपर्टआ क्लियार जादों। आरो जिखिनि आद्रा दङ बिनि सायाव माने माखासे सोंलु बेरखांदों आरो बेखौ लानानै जोङो एरेना सार बिथांजों सावरायगोन आरो आसाम सरकारजों सावरायनांगौ दं होननानै जोङो बेखौहाय सानदों। आरो बेजों लोगोसे बेवहाय जिखिनि रिक्रुटमेन्टनि खोथा दंमोन बर' लाइमोनफोरनि, बिथांमोनहा आलादायै जोङो बेवहाय जिहेतु आग्निबिरा मोनसे डिफेन्स लाइननिफ्राय रिक्रुटमेन्ट जादों, अनगायै आसाम पुलिसा एनडिबि बिथांमोननि एक्स केडार्सफोरनि थाखाय 2% खथा दोनदोंमोन आरो बिथांमोना बे कमिटमेन्टखौ इलेक्सन जोबखांनायनि उनाव जे आसाम पुलिसनि रिक्रुटमेन्ट जानांगौ दं बेखौ बिथांमोना बेवहाय नोजोर लाखिनानै मोजाङै मावगोन होननानै खोथा लाखिदों। रायजो राजा नोंथांमोना गासैबो खोनाखाबाय जानांगौ आं मानि सायाव बाथ्राखौ बुंबाय थादों। गोजोन गोरोबथाखौ आं मानो सोंलु सिखांदों आंनो गोसोआवहाय, जुदि पिस एकर्ड जुदि जाबायमोनबा आरो जाथारदों, एकर्डबो खालामनानै फैदों, गोजोन गोरोबथा जोंनावहाय गोबां बाथ्रा बुंदों, सोरबाया माने गोजोन गोरोबथाखौ लानानै गोबां खोथा सोंलु सिखांलायो, बेरखांलायो, आयेननि बाथ्राफोरखौ लालायनानै गोबां इन्टेलेक्सुयेलफ्रा बा जोंनि गोरों गोराफ्रा रायलायसोगारो। जों मुखे मुखे खोनायो आरो रायलायनायखौबो खोनायो। नाम थांखिनो साना, मुं थांखियोबा गोबां उसुबिदा जायो, खारन बै बिथांमोनाबो रायज्लायनो सावरायनो उसुबिदा जायो। माने दा बिथांमोना जुदि बेफोरबायदि बाथ्रा बुङो, बिसोरनि सायाव सोरबा माबाफ्रा नोजोर होयो।
हयतोबा नोंथांमोना खोनाबाय आं पिस दफानि सोमोन्दै नैबे पिस एकर्डनि सायाव बा नैबे जोंनि हाइनेस केस ओमफ्राय नन हाइनेसफोरखौ माखासे 200 बेसेबांबा उइथड्र खालामबाय आहा बुंनांगौ जेबो गैया मोजांनि बाथ्रा बेखौ जेबो सालिजारि खालामा लाफानो स्टाडि खालामा लाफानो मा लाफानो उइथड्र खालामदों बेयाव गोजोननाय दं आंहा मोनसे मानो होनना बुंबा फिसा फिसा केसफ्रानो बै सुबुंनावहाय ओरैबायदि हेरेसमेन्ट होयो माने मालाबा ओंखाम जाफुनाय समावनो केसनि खोथाखौ रायखांनानै थेंनो सिलाय गुलि गावनायफोर बायदि ब्रेनाव नांहोयो गोबांनो जायफ्रा हाइनेस केस गैया बिथांमोननाव सिलाय गुलि गावनायफोर बायदि नाङा आरो जायफोरनाव हाइनेस केस दङ उइथड्र खालामनायनि थाखाय मोनसे सालिजारि स्टाडि खालामदों नायबिजिरबावदों नङा होमबा सालिजारि खालामनाय माने माथो होननाय बुजायनाय जादों बिजिरबावदों आरोबाव केस बाय केस हाइनेस केसखौ मोनफा मोनफानि बिजिरबावदों होनबा जों 25 हालागै थांफिननांगोन नामा जेलखौ हाबहैफिनबावनांगोन नामा जोंनि आफादनि जायफ्रा केस गोनां बिथांमोननिया मालाबाबो नन हाइनेस केस नङा बिथांमोननिया गासिबो हाइनेस दिनै बेफोरखौनो साननानै लासै लासै जोंनाव मोनफा मोनफा स्टेप बारलांबाय थादों नाथाय जोंहा समा थांदों आरो थांदों नाथाय जोंहा हाइनेस केसा दिनैसिम बोसोरब्रै कमप्लिट जालांनोसै दिनै बावहाय जुदि सासेबो हाइनेस केसा जुदि उइथड्र जायाबा जों बावहाय साननो गोनां गोबां जानानै फैदों दिनै फरायसा आफाद मानगोनां दिपेन बर' बिथांमोना बुंबाय थादों बिथांमोनाथ' प्रेसार होनांगौखौ होबाय थादों दिनैसिमबो मानो प्रेसार होसि होनायावबो दिनैनि बे खुंथायाव थानाय बिथां गबिन्द बसुमतारी मोना मानो गोसो होआखै बेफोरखौ हाइनेस केसफोरखौ होनबा दिनैहाय जों बेफोरखौ एसे साननांगौ जानानै फैदोंना दिनै बैफोर खामानिखौ गबिन्द बसुमतारी मोनानोथ' अर्डार होआमोनबा बेफोरबायदि खामानिया माब्लाबाबो हाइनेस केस जानानै फैयामोन बिथांमोनानोथ' बुंदोंमोन जोंनि दैदेनगिरिफोरा आफादनि दैदेनगिरिफोरा गबिन्द बसुमतारी सारमोनानोथ' बुंदोंमोन जोंनि बिटिआरनि डिपुटि चिफ बिथांमोनानो बुंदोंमोन नोंथांमोना जाखिनि खामानि मावदों बेफोर गासिबो हारिनि नामाव होननानै साननानै ला जोंबो बे खोथा फंसेखौनो साननानै गोबाङानो आंल' नङा अफ्रिल' नङा दै गोबां जोंनि हाइनेस केस जानानै थानाय बिथांमोनानोथ' मावदोंमोन बिथांमोननि अर्डाराव बिथांमोननि बुंनायाव नङा होमबा दा दिनै मानो फैयै मोनसे एकर्ड जानानै थांबाय पिस एकर्ड होननानै बुंदों जायखौ बुंदों दिनैहाय पिस एकर्ड नङा होमबा जोंबो बेखौ बुंबाय थानो उसुबिदा नाङो नैबे एकर्डनि सोमोन्दै बुंबाय थानो उसुबिदा नाङो खारन जोंबो बेयावनो एकर्डखौनो होनाय नालाय नों जेसेबां गोजौआव नायना खुदै गार गावनि मोखाङाव गोग्लैगोन होननाय मोनसे बाथ्रा दङ बर' रावाव थिग बेफोरबायदि जों बुङाबाबो जाया बुंनो गोनां बायध'ता जानानै फैदों बोसोरब्रै सम थांबाय गबिन्द सार आरो जोंनि इएम रन्जित बसुमतारी बिथांमोनखौथ' मा होननानै बुंगोन हाइनेस केसनि बारै जुदि मोजां प्रेसार होआबा मोजां जुदि नारसिनाबा माबोरै गोजोन गोरोबथा होनना बुंनो सोरबा सासे सानैया दिनै बिराद बुंनो हागौ सोरबा सासे सानैया नाथाय बिथांमोननाव केस जायफ्रा केस गैया बिथांमोना फैगौ मासनि जोंहा 21 तारिख ना 22 तारिख बिदियावहाय जों कर्ट गाहैबावनांगौ आरोबाव एभ्रि मान्थ जों कन्टिनिउ खालामगासिनो दं गायालाफानो थायाखै जों बै बे गोजोन गोरोबथानि एकर्डखौ जुदि नेबाय थानायमोनबा हाइनेस केस उइथड्रखौ जों जुदि नेबाय थानाङोबा जों दालि ओंख्रि जानानै दिनैसिमबो थाबाय थानांगौमोन बिदि अबस्था सोरबायाथ' दिनै जानांगौ खारखुमानानै आग्रोम मोनाखै दिनैहाय खारखुमानानै आग्रोम मोनाखै जों सोरनिबा नामखौ मख'नो सानाखै दिनै बिथाङा दिनै फन मोनसे मोजां रायलायनो हाया दिनै बिथां गावनि बिसिजों मोजां सुख सान्ति थानानै रायलायनो हाया मानो बेफोरनो ना जों बेफोरखौ एसे दुखु नाङो माब्लाबा गोबां बाथ्रा बुंबाय गोलाव कमेन्ट खालामनो दाबाव नैबे बिथिङाव कमेन्ट खालाम सालिजारि केसखौ हाइनेस केसखौ सालिजारि खालामनानै नायगासिनो दङ होनना बुंनाय बिथिङाव कमेन्ट खालाम
बावहाय आं बेखौ खोनासंनो लुबैदों रायजो राजानिफ्राय आरो बावहाय माखासे सिमा बारायनाय आहा बुंनांगौ जेबो गैया नायनि नैबे जिहेतु फरायसा आफादनि मानगोनां दैदेनगिरिफोरा दाखालि जिहेतु सावरायनानै थांबाय नैबे इलेक्शन रिजाल्ट मोनखांनायनि उनावनो माखासेया जाफुंगोन आरो मार्टियास जायफ्रा मार्टियास मुंख्लं नखरफोर मुंख्लं जानानै थांनाय बिथांमोननि माखासे मोननांगौफोर नाथाय बिसोरबो ओरैनो बिया जिहेतु एकर्डफोरावनो दङ बा बै बे इन्डिया गभर्नमेन्टआवनो जिहेतु फोसावनाय दङ दिनै बे इन्डिया गभर्नमेन्ट बा स्टेट गभर्नमेन्ट बिथांमोना जुदि फोसावामोनबा जाय मुंख्लं जानाय नखर बिथांमोनाबो माब्लाबाबो नैबे 5 लाखखौ मिटिं खालामनानै बा सम सम बिथांमोना जथुमा खालामनानै बुंखांनांगौनि दरखार गैयामोन नाथाय जों बेखौसो साननो गोनां मुंख्लंखौ जानो होनबाबो जाद्लाबायनो हाया धामालि खोथा नङा जेब्लानिफ्राय आन्दलन खालामना फैदों बै समनिफ्रायनो एबसु आन्दलननिफ्रायनो मुंख्लं जाबोदों जोंनि बर' लाइमोनफ्रा नाथाय बे मुंख्लं जाबोनाय नामावसो दिनैसिमबो बे अबस्था सफैदों होनना जागोन दा बर्तमान तो जिखियानो जादोला गोबां बाथ्रा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंबा गासैबो बर' रायजो राजानाव खमाबा निमाहा बिखानाय थाबाय लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखैबा दोनथ'बाय जय बर' हारिनि